होदो जेराव मेरावनो सहैलाबायथोंसै। Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। So guys, दा मानि बिराद अखा हागासिनो दङ जोंनि साइडथिं एकदम बिराद थान्दा जाना दं आरोना नायनो हागोन नै। एकदम निरखुगासिनो दं आरो बिजायबो। दा बर्थमान आं अर सायगासिनो दं नै। दासो जागायजेनदों आरोना अरखौबो। एकदम माने मा बुंनो गाइस, गारमायानो नै थरायलायबाय। थान्दा बोथोर जादों एकदम जोंनिजाय। So नोंथांमोनजा मारै अन्नानै कमेन्टआव खिथाहरदो। एकदम ओंखारलांनो हाया जाना दङ। दाबो नै 8था जालायबाय नै दाबो नुदोंना खुवाफोरखौ जिबायदि खुगासिनो दङ। स' अरा बरियानो जोंबाय आरो दासो। माने बे जोंनि अर सायग्रा जायगाखा आरोना ओरै थिं गरनैसो होनानै अर सायग्रा बानायदों आरो। बरियानो जोंबाय आरो अरा। स' गाइस दामानि माने अखा एसे एसे थाइफ्रिबाय थानायखाय माने मर्निं वाकबो थांनो हायाखै आरो। एकदम बिदिनो गोबाव गोबावसिम उन्दुनाय जागासिनो दं आरो। उफाय गैया थान्दा बोथोर सिखारनोबो बायो बिदि आरो। एकदम मा बुंनो गाइस, बोथोरानो थान्दानि दिन नालाय एकदम मा बुंनो आरो बिदिनोसै आरो। गावनि दिनाव गाव फैखागोन नामा आरो। दा बयबो थान्दा दिनखौ फैजानो बायो, ओमफ्राय गरम दिन फैबाबो गरम दिनखौबो सैज' हाया, थिग बेबायदि आरो। गावनि बोथोराव गाव फैखागोन नामा गाइसमोन बिदि आरो। उफाय गैया। अर सायै सायै एकदम बनानो जोबलायलायबायसो। एकदम दाखालि बै बेरा सेमफायनानै लाबोनाय अर माबाखौ सायगासिनो दंमोन आरो। जोबलायसिगोन होनबाबो थान्दा दिनानो दाबो जोबा। थान्दा दिन जोबैनि सिगांनो बनानो जोबलायसिगोनसो। माखौ सायबावनो जाखो बिदि थान्दा जाबाय थाबा। उफाय गैला गाइसमोन। स' गाइस दाबो मा जाबावगोन, एकदम खुवायानो खाराखै नै गुफुर जाजोबना दं दाबो। ओमफ्राय दा आं अर सायगासिनो दं। सिखारनो बादों अरनिफ्रायनो थान्दा थान्दाखाय आरोना गाइसमोन। आरो खालामनो उफाय गैया। माला सान्दुं ओंखारगोन होननानै नेगासिनो दं आङो। एकदम बेजोंनो फैगोन आरो सान्दुंआ स्य'नो। स' गाइस दा माथो खालामनो उफाय गैया नै साहाखौनो लोंनांसिगोन। थान्दा थान्दा अरखौबो गारनानै थांनो बादों। साहा लोंनांसिगोन उफाय गैला गरम गरमनो। गाइखेर साहा एकदम स्पेसियेल आरोना गाइसमोन। मिलौलायो आरोना बरियानो। दखानावबो मा बायना लोंनो आजिखालि 10 थाखा लाबावगोन बिदिजों। साहायानो दैलुल' गोथाव जाया मोनजाया। स्पेसियेलनो आरो बेनो मा बुंनो। दा न'आव बरियानो गाइखेर दाद दाद लोङै लोङैनो दखाननिखौ टेस्टखौनो मोना। लोंखांनानै थांनांसिगोन बेरायहैनांसिगोन उफाय गैला थान्दाबाबो। स' गाइस दाथ' लोंखांबाय। स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन आरोना, जास्ट एनो माने मर्निंनि भाइब आरो। स' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामना होदो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होदो जेराव मेरावनो सहैलाबायथोंसै। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।